아저 땀 빠지 먹는 지네 시대 타나 파는 나가노 जोंजों साइमानो उसकांगो दै राजाव कायसा बेलेनो माने खाना तो गया मानसुक तो गया कायसा पार्टी मुंखा जे आरो खालाम बनाय सं थाया गय बर' केवबाय मालना फायमानि बंनि लक संबाय आबन याबलो बिनि सिने रबाय गामियाव रबाय किजासे बर' बुजा खायनाय जों खोनाय दाबो बर' अनेक सिरियास कन्डिशनाव दाबो खालायजा जों जिबियाव जोंनि टिआइएसएम नि दल मियाबो थाङि नायखा दाबो भेन्टिलेशनाव दङबो थादे थांनो था थांया गखौ कोनो सियर करै कोनो सियर रिमाया हाइपानो जोंचिनि आरो सिमनानि ते मोहनपुर डिविजन नि जिन टिआइएसएम नि मेम्बार कन्वेनर जॉइंट कन्वेनर थांबाय जों जागाव मनो जिनि पुलिस प्रशासन न जिनि जे ल एनफोर्समेन्ट ननो जों मनो कायसे रिक्वेस्ट खायका जे अ एरियाबो जाते आन्तिर तांथु कारण कायसे सिनियर नों थाब्रा फुंजा फुंनरि बुजिरिमा किन्तु आम हायके बुनि जान हानान्ति खेला खायगा अंगाय जों हम एकदम न साजा गया जों मनो नाइया एरिया आन्तिर मुथुं हिनै आम आगिन दिनो खानातको दाबो रगान्ति खानातके नों जुदि जेरै खरसा बुल खायगांगाय बुजोंनान दायित्व अक्रारं जुदि उल्टा बर से बुजियाबो आन्ति खाय रिएक्ट खायगांगा आम बेलेन न साया दाबो जे बिनि आम बाबु सं आसु बनो पेरेन्ट्स नि नायगानि फेटरि तुखा जे बनो परि तुखा बिनि कायसा बंनि पेरेन्ट्स नि कन्टेक्ट वान सुमं दङ सिन जेरै न कतन खाय मा हेंतुङ एमांनो बिनि सगमा हइसे बरफ दाबो अजागा जिबि कलायजा दिनि था थांगिया साइमे गाबोन बागै जोंनाव हायनो साजागिया नंमानि बागै न जारा अ मेटाराव इनभल्व दंमानि फेयर इनभेस्टिगेशन नि बागै अजागा केबो जों बिनि साइड कोनो करै जे मानि बंनो एकदम जेटा ल'आव दङ जेटा आइनाव दङ आमनि साजामान नांथुं जों आमन बागै जों एफआइआर गायखौ साबमिट खायखा जों जे अरनि ओसि सार अतरनो साइडलांखा जाते अमो आहाय मेटार जाते एरिया तांथुं दिनि इंखा खोनाबोदै सांनाय आमन बागै खोना जाते ते केबो हाय खायजा दिनि बिसिं बंनो रमै दति दतिखाय आलंग सब नांथु जेसे नांमानि अमो बंनो साजारि नांथु जे जों बंनि निउज मिडिया चेनेल कामन सावना बिनि फेमिलि लगे जों बसानाय जों साइमिया आरो सामनि जा जों तर थार्ड पार्टी जों तो जागा जोंनि मोनाय थानियल न जिबि क्लाइजामा कन्डिशन नुगो जों फाय सामनि जा तो जों साइमिया हायबानो अमले कुबै बुजाखा बे बनो बानसिना ना आउन बागै न जों जागा फायका जों दा बनो बानसिनान बागै जोंनि टिआइएसएम बिन लगे तंनाय ते जों मियान सिम बतंगै दङ दाबो जों ते थांनाय बिन फेमिलि मालायनाय जों जेसे खायमान जों खायनाय जोंनि अकरार लिडार्स खौ जों रिक्वेस्ट खायदों बंनो खायदों बागै हेल्प ते बं फेमिलि रावबो जों मनो सानाय जे बरबो वान नंगे जों बं लगे दङ ते जारा अमहाय खायना दङ बंनो खाय अमनो कोइनो मुथुनाय जे मनो दाबो एनाफ अकरां आं खोनागा जे 40 बोसोरनि अकरां 40 बोसोरनि जुदि बमहाय जुदि काम खायगा गाव बेलेन नासाय कारण जों जिन तिब्रासानि आमसायाव जों अमन नु खागिनि सिमिन सिनि जेरनो सिगलारनो बुजियानि बागै न बुजिरियानि बागै न जिनि तिब्रासा जेरनि अमहाय गुबुननि गोबां मा हामेलामो जों थाङै दं तो रेस्पॉन्सिबिलिटी तो चीनी निजी सीनियर गामी आमचे सीनियर लोकालिटी सीनियर काम जूनियर बुझे किंतु केब बुझे मान तो कई शुद्ध बिन बसलाम हाई थाका असेरायाम हाई थाका अम हाई थाका चीनी खाली कमप्लेन सिमना चीनी बुगो चीनी खाओ चीनी बखर असले दं जों जुदि चीनी सोसाइटी न बानसिरिना हंगाय चीनी कम्युनिटी न बानसिरिना हंगा आम चीनी रेस्पॉन्सिबिलिटी जों चीनी जूनियर बुझे किंतु बुझिनि माने जागाव जों अमहाय नुजागै दं जे बुखा टपखा अमहाय तो बुझिनाय ठीक আছে কাইছে ফুংজা ফুংनै ফুংতাम हाब्रा जिमानो आमो बुजिनान बागै आमो जों मानि मानो किन्तु अमहायके वाबाय बुनानि बखर फाद्रिसिनानि केबनो थैतिख्लाय सिमाया कारण अमो तो एटेम्प टू मर्डर सिंनि थांगा ता एटेम्प टू मर्डर नि केस बं साको खलायनाय दागो जागा जों ताम सेक्शन नखा जों आमो खाना हेका ता बरब अनेक बियालो न खलायनाय कारण काइसा बरनि जान नि तिख्लाय थांगा बंनि तो पर्सनल तो बंनो केस रिखानो abon yagulo sun tahu TIS baru zaman porom tebo kerakung nai tahu baru tebo doti kamu step nah nai ini bisa ngono arrest kini ini suno खबर साजाका जोंनि पुलिस प्रशासन हयते जों मावनो साका जे जारा दुसि दंनाय बंनो दिनि बिसिन रम नांथु मावनो जोंनि नाहालमो मावनो जोंनि सानमो ते आरो जारा कुबु बनो जिदिथु आसुमो जों ताबो सरकेबो रम जायखौ ताबो जरति केबो रम जाय खनि बरस खाली सञ्जय देवबर्मन सिमना कास्टडियाव दंजाखा कारण बनो बिनि बागै न जत कि सम ओंखा अमु कायसा कान्दों थाका आमन बागै बनो पन्जाखा कास्टडियाव ते जारा बुनाय बंनो केवल रम जाय बंनो दिनि बिसिन रम नाय बर चाक दंनाय हिनि बरस न